हाय गाइस, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबोथ' मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय आं गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना दिनैहाय। नायलांदोलाय भिडिअआ माबायदि जायो। मोजां मोनबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। दा बायदि समबा आंना बिबारा बिराद मोजां बारखायो आरोना। बिराद मोजां बारो आरो दा बायदि समबाथाय। नै बेबो जि आराम बारदों मोनसे। दा सान्दुंजोंसो लरहायलांजोबगोन आरोना इयो सान्दुं नांबाथाय। बेवहाय आं मैया बेदर दोनदोंमोन आरोना, एवफ्रामनानै दोनदोंमोन। ओमफ्राय नै लाथा खानानै थाजोबलायबाय। ओमफ्राय दा आं बेवहाय संफिननोसै आरोना बेखौहाय आं दा नैबेवहाय संहाबफिननोसै आरो ओंख्रि संनानै जानोसै बेखौनो। बेनो जागोन आरोना जोंहानि ओंख्रिया दिनैहाय। जेबो होआखै आरोना बेयाव, आं हालदैल' एसे होना होदोंमोन। ओमफ्राय हारसिंनो मेजेमानो थाव ओंखारनानै थाजोबदों आरोना। ओमफ्राय बेखौहाय आं दा बेवहाय हरनोसै। बेदर एवबाथाय ना आङो पियासखौ हरग्रोआ, मानोना बेदरखौ एवबाय थानाय समावनो खामो नालाय, बेखायनो बेदरखौ एसे एवग्रोनानैसो पियासखौ होयो आरोना आङो। दायो आंना नै बेदर एवनाया जाबाय, बानलु गासिखौबो हरजोबखाबाय आङो। दा मैगंखौल' हरनोसै आरोना। ओंख्रिया जोंना बेनो जाबाय नालाय अमाजों। ओंख्रि संगासिनो आरोना। माबायदि जायो, गोथाव जागोन ना जाया, दा नोंसोरबो जानायनानै खोन्थानोसै। अमा गोरानजोंथ' सब मैगङानो गासिबो गोथाव जाखायोना, गोथाव जागोन बायदि मोनबाय। माबायदि जायो नायनोसै दा। नै आंना अमाया, अमानो आदार एसे होफैलायबाय आरोना। आङो अमाबो लायो आरोना आङो, लोगोफोर। ओंख्रिया आंना दासो एवगासिनो आरोना, दै होथ'वाखै। ओमफ्राय नै टेस्टि जागोन बायदि नुखादों माथो। नै ओमफ्राय बे बारिनि मैगङा आं गायनाय आरोना। ओमफ्राय बारा बुरजाबो नङा, ओमफ्राय बेनो फिथाइ थाइबाय आरोना। नै फिथाइफ्राबो रागुलायबावबायसो, माने सान्दुंजों दसे दसेनो बोरैबा लरहायनाय बायदि जालांबाय थायो आरोना थाब थाबनो। ओमफ्राय अखा हाबाथाय बिराद मोजां जायोमोन। ओमफ्राय दा सान्दुङानो बिराद सान्दुं दुंगासिनो दामानि, ओमफ्राय लरहायनाय बायदि जाजोबो आरोना। ओमफ्राय नै जोंना मानसिफ्रानो बारा बुरजा गैखाया नालाय, ओमफ्राय बेखिनियानो थोयो आरोना। बेनोबा फिथाइया थाइलायबावदोंसो आरो, बिफाङाबो बारा गैयानो। ओमफ्राय बेनो थोयो आरो जोंहानि न'आवहाय। जानला मानला बिदिनो गायलाबायो आरोना आङो। ओमफ्राय नै बिफांफ्रानो बारा गैया, माबा बेयाव भिन्दि, फाथो, मैथा बिदि दंलाबायो आरोना। नैबे फाथो बिराद इन्टारेस्ट जायो आरोना आं बिदि गायलाबायनो। गायनानै बिदि फिथाइ थायनानै मोनजालायोबाथ' बिराद मोजां मोनो आरोना, माने इन्टारेस्ट जायो बिदि गायलाबायनो। जानला मानला ओरैनो थास्लायस्लाय आरोना, मा खालामनो न'आव थानानै बिदिखौनो मावनो इन्टारेस्ट नाङो आरो। फिथाइयाबो गोलाव गोलाव जादोंमोन आरो, ओमफ्राय दा सान्दुंजोंसो एसे लरहायजोब्बाय। नै खांख्रिखलायाबो जि आराम थाइबाय, माने जाख'लायनोसो हाला आरोना फिथाइया। जोंनाथ' मानसियानो एसेल'थार नालाय, ओमफ्राय बेखौनो जाख'लायनो हाया जोंहा एसे थाइनायखौनो। ओमफ्राय फिथाइयाबो नै रानानै दङ, सानफ्रामबो जाबाय थानोथ' बायो नालाय, ओंखायनो दा बे रानानै दंलायो आरो। बिफाङाबो बारा गैयानो। बेनो बिदि थाइदों आरोना। ओइ गोजौ गोजौआवबो दङ। ओमफ्रायो बेखौनो मोनजागासिनो आरो दामानि नै बेबो फिथाइ गोजा लारि लारिनो। गन फिसा थुना होबानो नै लावआबो जि आराम मानखोहांदों नै। माने जायगासो थोलायनाय नंला। बेयावनो लाव दं, खुमब्रा दं, ओमफ्राय ओरैहाय जिं जिङाव आं बानलु गायना होदों आरोना। बे बानलुआबो फिथाइ थाइबाय। ओमफ्राय नैबे फारसेथिंजायना बिलाइआ एसे माबा जादों आरोना, मा जादों होनोथाय बेखौ। ओमफ्राय बिदिबाथाय फिथाइ थायनो रोङा। ओमफ्राय बेखौ खानानै गारनांगौ आरोना, नङाबा फिथाइ थाया। बानलुआबो फिथाइ थायहांबाय नै। बानलु गोजा आरो बियो। मोनगुलायबाय रागुलायबाय बानलुआ खानाय जायाखै आरोना। ओमफ्राय फिथाइयालाय बिराद थाइदों। दा मानि अयथासार सान्दुं जादोंना, अखा गैया, ओंखायनो बानलुआबो बानलु माने गासिबो मैगंफ्रानो राननाय बायदि जागुलायबाय आरोना सान्दुंनि थाखायनो। ओमफ्राय नैबेथिं खुमब्रा मानहांबाय आरो नै आंना, बेखौबो फिथाइ मोनजागोन। नैबे बानलुआ गोजौ गोजौ जाबाय, फिथाइयानो दाबो थायाखै। नैबेहा थाइदों नै बिराद थाइबाय बानलु फिथाइया। ओमफ्राय राननाय बायदि जाबाय नै बिफाङा सान्दुंजोंनो। अयथासार फुंनिफ्रायनो सान्दुं दामानि। बिदि गायनानै फिथाइफोर आराम थाइबा बिराद मोजां मोनो गोसोआव।